Tipra Motha ni je central ni sidas blue sini bakakte je Tipra Motha ni je hastewo je block committee ni president chongjak जों नुबाय मानखा जे साख्लायजाक बुंमुंगो कुनु constituency बिसिंगो MLA रखंगो president रजाखा नाहार मुं तामो बबो हायके जे committee ni president ni बुंमुं साख्लायजाखा जतन हामबाय ते खुलुमखा दिनै सारि जरावो आं खरकसा Tipra Motha दंगै आं tam चलाय दं दिन Tipra Motha आवर तुइ सानाय जों जत साइमनो Tipra Motha पार्टी kwtal पार्टी 2-2.5 বছর सिंख पहले जों नुखा जे तिनी आरो ठीक मते कमिटी खाइजा गया ते तिनी संविधान बाय ल कन्स्टिट्यूशन रो खाइजा लिया अब अनेक तारा हरम थांगा ते कचारो इलेक्शन रो फाइ थांगा निन एडीसी इलेक्शन विधानसभा इलेक्शन आबागै अब हेरो टेक्निकल मैटर किसे गेबुंग थांगा फियाबा जों तावंग लोगो तिनी Tipra Motha पार्टी सिस्टेम फाइ दंगो जों अलरेडी तिनी बाय ल तिनी पार्टी नि संविधान जों अलरेडी खाइखा जों बागिरि हतरनो ते तिनी Tipra Motha पार्टी शॉर्ट टाइम कम समय जों ताव रिकॉग्नाइज पार्टी स्टेट रिकॉग्नाइज पार्टी घोषणा खाइजाखा Tipra Motha पार्टी जों इलेक्शन कमिशन नि सिक्रेटि माखा जों 13 जन एमएलए दंगो ते एडीसी ओ तिनी पावर दंगो ते तिनी स्टेट नि असेंबली नि राज्य सरकार नि जों अपोजिशन लीडर बुझों मानखा तावक तिनी जतन सेटअप मुइ दंगो संविधान मते ताक सामलाय जागनाय तिनी संविधान मते जों अलरेडी कायसा कमिटी खाइगा CWC सेंट्रल वर्किंग कमिटी अब टॉप मोस्ट कमिटी नाय कोर कमिटी नाय आरो पयला दंमोन नि 6 जन बुवाग्रा सह प्रेसिडेंट सह ताव 2 जन बारे रखा ता 8 जन का वो 8 जन कमिटी ने सबसे हाईएस्ट बॉडी कमिटी नाय अब एज पर कन्स्टिट्यूशन जों वाइ खाइनाय खाइबो दं ताइताव संगो जों घोषणा खाइखा तिनी ब्लॉक लेवल प्रेसिडेंट जों प्राय तिनी जत कन्स्टिट्यूशन ने सीटनो जों ब्लॉक प्रेसिडेंट खाइनाय Tipra Motha पार्टी नि ब्लॉक प्रेसिडेंट जों प्राय 60टा सीट दङ ओ 60टानो जों ब्लॉक प्रेसिडेंट चंगांनाय जों 14 जन चंखा तै अब तुरतुर चंजानाय अब ब्लॉक प्रेसिडेंट अपने परे चिंता डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट नाय तिनी सेटअप माहिंखा नि CWC सेंट्रल वर्किंग कमिटी पन परे तनाय तिनी सेंट्रल कमिटी दंनाय CEC बनि परे तनाय तिनी ब्लॉक कमिटी नि परे तनाय रीजनल कमिटी परे तनाय ने लोकल कमिटी ने प्राइमरी कमिटी अमाके जों सेटअप खायै तिनी पार्टी होसन ताबो क्लांगि दङ आबंगनो जदि सिस्टेम चलाखांखाय आंखागाबो तिनी पार्टी रागै दङ दाव जों ब्लॉक लेवल अलरेडी जों 14 जना खाइखा कमिटी अब डाइरेक्ट जों ब्रनो प्रेसिडेंट ब्रनो अपॉइंट खाइखा ताबो डिस्ट्रिक्ट कमिटी खाइजानाय ब्लॉक कमिटी खाइजानाय अमागलेनो तिनी पार्टी सेटअप होङि दङ प्राय तिनी डिस्ट्रिक्ट दङ जागा 16टा डिस्ट्रिक्ट अब हैनो तिनी पलिटिकल डिस्ट्रिक्ट 16टा खाइजानाय जों अब तिनी अलरेडी जों तिनी CWC ओ जों सिद्धांत नाखा जोंथ' साइमानो तिनी बुवाग्रा तिनी आइकन ति राज्यनि बुवाग्रा आइकन जों बन जतन हामजागो रेसपेक्ट खायो बन मानेगो बन नेतृत्वे नों तिनी पार्टी चलाय दङ तामकेबा आंबो तिनी मासानाय जों ताबो बुवाग्रानो जों
साइड खाने नांगौ हेल्प खाने नांगौ हेसे टीम हेसे थानसा हिसाबै जों बुबाग्रानो ताबो जों हेल्प माखायनाय अबयसे जों आंथ' गुबैखौ साना मोसौखौ पुइला इसासिनि सिङाव एदिं सेदिं खाना आबाराव ताबो तुरतुर साबजागै दं हायसे ओंखाय जों दिनै अमन मा साबो जों जखनते बुबाग्रा थानसानि खरांथि साखा आं थानसा फायखा दिनै जों अमन दुर्भाग्य जों नाहरमोन थानसा ताबो जों लोगो दिनै तिप्रासाना बिसिङाव शतकरा 90% हमानो 80-90% हमानो जों बुजिका जों सिखा जों सेपारेट स्टेट नांगौ आलादा राज्य नांगौ तेलेंगाना हाय ini छत्तीसगढ़ हाय झारखंड हायक्लाय जों फायनो सेपारेट स्टेटनि दाबि खाय दं आव मैक्सिमाम बर' आबलो सापर्ट खायो हामजागौ बनेबाबो जों आबनो नाहरै जों सामख्लाय दङ तामकेबा दिनै जों आनि अमन कैसा खगवाना मानि बा आनि एकटा वानसक मानि जों गोबां पार्टी एकदि कक सालायो रन्डि आईपीएफ टिबो सेपारेट स्टेट नायो टीएसपी बो सेपारेट स्टेट नायो तिप्रा मथाबो सेपारेट स्टेट नायो तेमताबो तिप्रा हार के दङ बर सेपारेट स्टेट नायो ओके पास फैटा दल चिकन दल जतनो नाहरमुन थानसा ओंखाय नाहरमुन थानसा हांखाय ताङै जों सामुं थानसा खालामैया निन दाबिसे एक हांखाय नाहरमुन थानसा हांखाय जों ताङै जों मिलिगै यूनाइटेडली थानसा खालाय जों गथालायगै सामुं तांमैया ए आबन संवानाव आरो बागै जों दिनै जों जत सिउ दिनै बबाग्रा हांखाय तो सबसे चिनी खाचुकसा bo hari se bowagra pati boni ni tomung sam boni talent boli wisdom boni जोंथ' सिदों bo अनेक अभिज्ञ बरक बनि कोनो अभाब करै गियाननि अभाब करै रांनि अभाब करै तै मान सनमानबो सुदु तिप्रा सिमिया सारा उत्तर पूर्वांचल आंगागे बो कक्साका जतन बनो सिनेगो तै बो मानेओ बना हामजाओ इवन इंडिया नि टप लीडर ऑफ निनी कांग्रेस पर हिंदी बीजेपी पर हिंदी सीपीएम पर हिंदी जतन बुबाग्रनो सिनेगो चिनि महाराज प्रदिकिसनो साइमानो ओंखाय बनि नेतृत्व ताव जों हिङि दंगो आं खागाव बनि नेतृत्वनो जों चिनि मानथाय सकथाय चिनि दाबिनो माननाय अब आं बिसास खालाय आबोर बागै जों आंबोनो कयनाय जों ताव तिप्रा मथा आगेबो साइथांगा जों कताल पार्टी खालाय दंगो मात्र चिनि 1 বছর 1.5 বছর जों गचे 2 বছর जों गचिनि पार्टी आबोन बागै जों ताव सिस्टेमाव तो इफाय दंगो न नुगनाय जों ताव सारा टिकट राज्यबो जोंबो समाव सालायखा जों गोबां जों प्रग्राम खालायनाय तै चिनि कैम्पेन खालायनाय तै चिनि फायनाय इलेक्शनाव बाहायनो ता फायनाय चिनि लोकसभा इलेक्शन आफ्राव बाहायनो चिनि तिप्रा मथा पार्टी स्ट्रंग खालाय जों बाचानाय अब जों सालायजाक आबोन बागै दिनै जों लुखा चिनि तिप्रानि बर रगनो जेकुनु पलिटिकल पार्टी स्पेशली आंचलिक दल no सेंट्रल गवर्नमेंट बा सेंट्रल लीडर ऑफ तमा बीजेपी तमा कांग्रेस तमा सीपीएम पुरो इम्पोर्टेंट दिया आवाज आं लुखा आने एक्सप्लेन आ कक साइड दं फेबा अल देश हगेने मिजोराम नागालैंड बा ने मणिपुर नखाय बरो बेले सीरियस के बरो खागाव चिनि तिप्रानि न हगे बरो सीरियस खाया बरंस तिप्रानि बरो सबसे साफारार सबसे भुक्तभोगी सबसे थोंजागनाय थगेजागनाय बा बिरमान नांनाय जों सबसे नांगौ जों कम्पेयर खायनाय खांखे नि मिजोराम बरक नागालैंड बरक अरुणाचल बरक बुगि मासो ना जों बुगि मासो बरक आरो साफार गया बुगिया अब बास्तव सत्य तब फानो आसक जों भुक्तभोगी दं सिगै दं जों बरक साफार गै दं जों थगेजागै दं बै बानजागै दं तफानो जों थानसांलायनाया प्लास चिनि दिल्ली दे तंनाय रक चिनि सेंट्रल लीडर ऑफ तमा सीपीएम तमा कांग्रेस तमा बीजेपी बरक बाहायनो आंनि एक्सपीरियेंस साइ दङ बरक भानो एसे सीरियस कनाया तिप्रा जों प्रॉब्लम फेस खै दं माने जों जे बक्तव्य दं माने आबनो सेंट्रल लीडर ऑफ दिल्ली नि लीडर ऑफ आबनो बरक सीरियस कनाया बरक सांग लुखा मिजोराम नागालैंड मणिपुर रंनो के बरक ब्ले इम्पोर्टेंट रक सीरियस कनावो
Abani karon ang nain wan sonai mani Tipra joni Tipra sarok जों थामसाखोरै भलाई के दुर्भाग्य अब्रां मासाव जों नु खाथिनि कोनो राज्यखौ माहायखौ थानांगिया जों एमनि दुर्बल Tipra sarok गरीब आगे बुसो अक्साका बैसाय अनेक जों तलाक लायजाक जोंनि शिक्षा दीक्षा नि रां फैसा इकोनॉमिक बिजनेस पॉलिटिक्स जों जतनो जों कालचार जों बैसाय तलाक लायजाक किन्तु हठाৎ फैसालाय खोथाबक controversy kok salai lokane di जों जनो साइमा जाबोनो इदानि बानि इशू दङ बानि कन्ट्रोभार्शियल जलाय दङ तिनि धर्मनो तयै कक साइ दं लायखा उल्टा पुल्टा बले लासनो संसा जों बुरि नाहर नैया अमायके कोन दिनगिया मिजराम दंगिया नालन बम हंगिया अरुणाचल बम हंगिया आं तो अरुणाचल अनेक बार थांजा अरुणाचल अनेक आरो हिंदू दङ बुद्धिस्ट दङ ख्रिस्टान दङ आरो कोनो हायरो कन्ट्रोभार्सी कक सालाया अरुणाचल लोगो त्रिपुरायाव ओंखाय जों दङ किथियासि Cini bisingkai omake eilai a belai ka durbagyo kapal hamia abri bagai cini Tipra sarok majraman hoisi angje buchimani nang je kono party khlaidi nang CWM de khlainai khlaidongdi Congress khlainai khlaidongdi BJP khlainai khlaidongdi ang khakago जों जे बक्तव्य माने साफरं माने जतनो सेम नों BJP फाइबो एकेनि चिन साफार Congress खाइबो चिन एकेनि चिन बक्तव्य मथा खाइबो एकेनि बक्तव्य जों जतो सेम जों सिउ जों जो जागा Tipra राज्योआव जों बाहागे जों व्यवहार खायै दं जों थोंजागै दं जों निजिनि इच्छा मते मातंगिया निजिनि इच्छा मते कमर्सया इच्छा मते जों निजिनि कक हयते निनि जेकुनु जिनिस जों अमागे साफारङै दं तेव फाना चिन बर बुजिया अब बेलेग मनि को थक बेले लासम संसा को सलायका ख्रिस्टान दंखा डाबल फेसिलिटी मानो हाइरकनि साइ दं बेलेग जों हंसा मानथुं त तम खाबा निनि बरसमा कक साव जों तamo खेजनाखै डाबल फेसिलिटी नाय दंखा बर हाइन दंखा हने हाइरक माने बेलेग कोना संसाको अ जुग अ क्षेत्र आगे बो सागा ताबो ग्लोबलाइजेशन नि जुग इंटरनेट नि जुग सोशल मीडिया नि जुग कंप्यूटर जुग ताबो पुनि जुग सलाय दंखो धर्म तै लागै अ हाइरक तो बेलेग के लासन हंसा तै खोना थगिया आरो बै आंनो मा सानो जों ताबो एकमत अमन आं आसाय दङ आं खागाव चिनि Tipra दुलुक दुलुक जों थानसाङै दंखा महाराष्ट्र नेतृत्व थिं बबाग्रानि नेतृत्व बनि लिडारशिप ताबो जेसेबां नक सादि मैक्सिमाम बरक आं पारावरिगु साइमानो तमानि कर्मचारी हंदी चिनि छात्र हंदी जे यूनिवर्सिटी पढ़ाई दंनाय बायरे पढ़ाई दंनाय माने पारानि बरक कृषक रक मैक्सिमाम बरक ताबो महाराष्ट्र जाजागो महाराष्ट्र लिडारशिप हांजागो तै ताबो तुलुक तुलुक Tipra Motha अनेक आगोई दङ अब सत्य अब बास्तव मागो छनाय नों जेसेबां साइ दं दे आवला दंगै नों ककटल साइ दं दे किन्तु समायनो जवाब रनाय पाब्लिकनो जवाब रनाय माने बं आं खाखौ जों तिनि मानथाय सकथाय जों मानान हेंखे जों थामसा मांनाय जों ग्राग मांनाय तिनि बिसिं बुइ दरेसे तिनि दफानि बिसियो तिनि Tipra सानि बिसियो जों उल्टा पल्टा लायले हांख्लाय जों बसि थामसा गरे हेंखाय हिंसा खायले हेंखाय आं खाखौ जों तै साफारनाय जों तै बक्तव्य गेंनाय तब आम हाइके ब्रकनि जनजाति सुरक्षा मन्त्रनि जेहेतु सालायके बुस्कानि 25 डिसेम्बर वर्ल्ड वाइड क्रिसमास डे जतो न सेलिब्रेट खायो आ साला ब्रक आगरतलावा सो कतर लोगो थुम पान्दा खायनानि एसटी फेसिलिटी त बातिल खायनानि जे बक खायतो माने अब बबो हायनि मान जे आदर हो तुमुन उन आ रेलि खायजा खान अब तो जों दसे सिया रन्दि जनजाति सुरक्षा मंच जों बर खायलै माने आरो तो हठाৎ के जों खोनागो आसे आगेरबो तो जों खोनाया किन्तु बर हठाৎ कमा सिद्धांत न माने आ बेलेग लासिनो संसा अब जुक्तियाव लाया आव बाहायनो क्रिसमास निनि 25 डिसेम्बर क्रिसमास सारा भारतबर्षआव पलाय दङ सारा भारत सारा विश्व पृथ्वी पलाय दङ आ जागा से बरम गैदरिंग खाय दङ अब एकटा टाइम सानाय एप्रोप्रिएट अब टाइम या एप्रोप्रिएट दिन या ए अब हरेनो बरक बेलायखनो आतंक अनाम संसा बरक माहिरके जे हठाৎ खाय बरक प्रेस कमेन्ट खाय माने साबा बरनो साइखना रखा बा साबन पिछने बरक दं अब जों साइमिया किन्तु अब एप्रोप्रिएट टाइम या अब जरा गथगिया खायखांगे तो तामता खाय डेमोक्रेटिक कान्ट्रि खायमानो
India to democratic country, secular country, Kaimano. Kintu Borono jawab ronai, public roktabak butwalia, pali one conscious. Tama CPM, tama Congress, tama BJP, min tama dharma bahena, no Hindu phangdi, Muslim panangdi, nini Buddhist panangdi, Christian panangdi. Tabak Indian borok one conscious, one borok siwo, bobo right, bobo wrong, au bui siwo hasi. Tapi jadi seperti awak itu terbahas tu, orang nunggu itu. Lai thangjak bisiro CAB ni puro nagorik suraksa montor nengai. Awak itu montor senamai. Milu rok doktor khorjana tuyai. Awak itu onukunak seni cai tu mumbai ke nagorik suraksa montor senam jaka. Nagorik suraksa montor ni bisinti fireman bisiti bebang awak salka tangkatan buthar jakha. Tahu je jorano nasib neke. Awak itu ni tahu je दोनों जाति सुरक्षा मंत्र में जैसे नाम का भी तो माने अब है ना अंका का वो एक्चुअली रूम कैसा आओ मासा आती क्या ना अब तो तुम सही था हम या खाने नहीं बड़ा कबांग नहीं गया हम या खाने नहीं बड़ा कॉमन नांगो बड़ा किसान नांगो वो है तो होता तिब्रा जो आंग साइ मानो Even jotono Hindu panangtung, Muslim panangtung, Buddhist panangtung, joto boro mai khagaya. Apa ero wansok ya. Abo masa musuh mah hitung. Negative borok tunggu, omai critics borok tunggu. Oh krok suni bagino, sing cinis whole buta somas, sing safarenggo, sing bukto bunggo angno, ang bias klay. Do obishoy kaham ne kemang ham biasai. Abo aje ham bias samang klay na abo. Kamangi thangna jabra jukti joktang ya aba oboisoi aba lasting khlaigla angkha gago tei jongnu kha je chini tipra angkha bono ma sao chini sobche tipra sane bang problem boika mai problem ya tangi chini tipra do phaka mai problem obosi nene CAB no nahiba aro ekei obostha jokhon ter mizoram ne jokhon ter yang bhaber bahaino jong utriam burono to nahabro ekei obostha ane un boroksi Tipra sasi ar jaga masa musuh joto ya koiজন tongo bai jong nukha ar thang bro jugroi tongo yu ei om hairo ge aba angkha kawo sing belai khene abang maje sinta makhlai ching bro rok tipra sarok asal belai tongo rungya abangino je sing je buni tola sing dirgo ba forma tong mane bobe thingjagi tong mane amon ekta karon ning khagawa mine ching kahamke wa soya gei hotate phat khe jekon samo ching khlai layo cinta khlai wan soya gei samung khlai layo kok salai go obor chobde chini bul mone bagai angkha ka chini tipra sarok teibo ching safareng nai teibo bukto buging nai tabok ching jotor saimono thansa ni jora phai tongkha ching moras netede phai taw jono thansa nang CPM ta hansi Congress ta hansi de nang BJP ta hansi de ching to thansa ke samata nai puila jate ulo party seng do phasi kotor seng jachi kotor 2 number ke si chini party abaro kok salai mani sing tabok chulai tong plus tabok ni borok thansa सफाई दं तब हायसि ओ जागागो जों जतो साइमन चिनो थानसानो चिनि फाननो तेब दुरुल खायना बागै तेब नस्त खायना बागै आ मासा मुसुबर रक चिनि समाजनो ओ माइखे कासागो अब दुर्भाग्य आं किन्तु बिहेस खायो जे कुबुइ बरक आबनो जयिंनाय जे कामगे सामख्लायनाबो जयिंनाय जे ताताल फागि कक सानाय माने अजुक्ति कक सानाय अबास्तव कक सानाय आबरो अबैसै अब कमाइ थांनाय हामबाय Kita buk, sar paitha ko kaisa sumu. Obo hai je ngi tongani uklogo sab ni yak tongna hekaba borok o isuno tui da buskan ni parliament election 2024 parliament bagi da ke onso mungna hare step na hajakna nini politically analysis bahai. Obisoi angkha kago ungklo borok tongo angai bo kok saka जों बैनि कक bai जों मोसावो बैनि कक जों खोनावो आव चिनि चिन्ति पसारनो अब्बास निजिनि बखरक बाय जों सामतांगिया बै बाय उसकान रजा खांख्लायनो आव सगा सगा अंगु अब अबनो जों लुइ दं आंखागो बरन पिसिना बरक दंनाय बरन सानाय दंनाय फेयाबा आंखागो अब जों वानसoi दंगो अब हाय जे बरक सानाय रक बरक एकदिन बरक रियलाइज माखायनाय बरन निजेनो माखाखानाय तिनि आंगमनो वानसो तिनि आज माहायताबो उल्टा पल्टा कक सानाय रक अ जुक्ति कक सानाय रक बरनि बसाबायनो बरनि जाति गुस्ति बायनो
একদিনও आं खागौ हिंजानाय खागौ तानि हाके नों माय कक साका हनै बनि जेने उन बनि बसाबाय बनि जाति गुस्तिबाय बयनि बर' किसा माना खायजानाय आम आं वानसाव माके अब तो अबास्तवनि कक अब माने कोन जागा सम हिंयाखौ इभेन तिनि उत्तर पूर्वांचल नायने दि नॉर्थ ईस्ट हिंयाखौ निन रंदि इभेन तिनि अबगत निनि मणिपुर बां थांजा आरो गोबां हिंदू दङ आरो हिंदूनि मेजरिटी हिंदू दङ मुस्लिम दङ ख्रिस्टान दङ आरो तो हिंलिया मणिपुर तो त्रिपुरा हाय आरो बहुत मिक्स कल्चर आरो हिंदूबो दङ बुद्धिस्टबो दङ मुस्लिमबो दङ माने तै ख्रिस्टानबो दङ किन्तु बरक तो हमारे ककनि सालाया गे तिनो तम हायलायबा এই অবশ্যই সবচেয়ে চিরবাঙে মনাবে সংসাইছি মনে আংখাকাবো যে বড় কুবুই বেতংনাই যুক্তি কক সানাই বাস্তব বেতংনাই আবনো জয়ংনাই অমহাই সমাজ তংনাই নো কিন্তু আবো সমাজনি বড়নো আবনো বিচার খাইনাই তাবক নুখা স্যার মণিপুর যে মণিপুরি বাই যে কুকি এসটি ফ্যাসিলিটিস নি তৈনো আরম্ভ হরনা নাইখা তাবক মণিপুরনি ন थिर न यूज खायदा त्रिपुरा हास्तेव अमाइके वानसो गुं नाहारै दं माने आबाके चिनि बरक गोसखांगो दं आबो सिंमाजा मा सालायो आविफोर नैमानो जे मणिपुर तो बिराद बथनांगि थांखा आबनो जे त्रिपुरा वान अबाय तय फिनेनि जस्ट नि अटेंशन न चिनि वानसो बुं न बा चिनि तब त्रिपुरा मथा बा चिनि अरनि त्रिपुरा सरक तब चिनि हरमन चिन थानसाव जों चिन मारिगाव जों हिंगी दङ ते चिन नाहरमों जों आनटिल आनलेस जों चिनि स्टेटहुड मायथा पर्यन्त पूर्ण राज्य मायथा पर्यन्त चिनि थिनांनि बागै जों जुग जुगनि अरनि बागै जों चिनि माने चिनि इच्छा मथे जों दं थांमाया अबनो जों खागौइनो जों दाबो चिनि आल्टिमेट सल्यूशन आल्टिमेट गोल जों साइडों सेपारेट स्टेट बा आलादा राज्य अबनो डाइभार्ट खायना बागै अ ने डिमान्ड न अ स्पिरिट न माने डाइभार्ट खायना बागै माने दे अमहाय ngै दं आबो जों जासायखाय दङ आबो जों नायनाय